खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 7 फेब्रुआरि सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। सोरनिबा फारसे नोजोर गोग्लैनो हागौ, गोसोआ उसुखुथु जागोन। बृष राशि। फिसा बाथ्रायाव दान्थे बिदान्थे सोमजिनो हागौ, सुथुर जालायना थागोन। मिथुन राशि। नोंथांनि नखराव धोरोम बेरेखा थासारि सोमजिनायनि आसा दं, गाज्रि सान। कर्कट राशि। गोसोखौ जोबोरैनो गोजोनग्लायनाय मोनगोन, थांखिया जाफुंनो हागौ। सिंह राशि। गोनांथार मुवा खहा जानो हागौ, गोसोआ दुखुजों बायग्लिगोन। कन्या राशि। सोरजोंबा जानाय दावराव दावसिया जोबस्रांगोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। तुला राशि। गावनि अहंखारावनो नखरनि धोन खहा जागोन, गोसो हमथाना थानाया गाहाम। वृश्चिक राशि। गोजान जायगायाव दावबायहैनो खाबु मोनगोन, रंजानायजों साना बारलांगोन। धनु राशि। नोंथाङा गावनि थांखिखौ जाफुंहोनो हागोन, नखराव बयनिबो खुसि फैगोन। मकर राशि। गोबां खामानिफोरजों होंगो दोंगो जानो हागौ, देहाखौ मेंखांनाय मोनगोन। कुम्भ राशि। नोंथांनि बिमानि सुखुआ गैया जागोन, समाजनि बेरेखा हाबा मावफ्लांनो हागौ। मीन राशि। बेफार फालांगियाव खहा गोनां सान जानो हागौ, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। कक्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 60008532886000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।